नैबे गुवाहाटी बेलतलायाव जानाय नैबे त्रिप्रा सा कालचारेल फेस्टिवल बेवहाय जोंनि मानगोनां त्रिप्रानि राजा प्रद्युत बिक्रम मानिक्य बिथाङा जोंनि बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन जोंखौ लेंहरनानै नैबे प्रग्रामाव बाहागो लानानै गोबां जोंजों फैबाय थानाय बर'फोरनि इस्युनि सायाव सावरायदों आरो बिथाङा जोंखौ जोबोद मोनसे इन्सपिरेसन होदों जिहेतु जोङो त्रिप्रासाजों आरो बर'जों जों बिदा फंबाय आरो एखे माने प्रब्लेम्स जिहेतु बिथांमोनहा त्रिप्रायाव बेंगलिसफोरजों गादब जानानै बिथांमोना गावसिनि हायावनो दिनै एकदम हालाय हाफाय खुनु मोनसे अधिकार थागिबिनि मोनाखै दा थिग बिदिनो जोंनि बर'फोरखौ फिन खेबसे माने आलाय सिलाय जानायखौ नुनानै बिथाङा जोंखौ लेंहरनानै गोबां इन्सपिरेसन एबा गोबांबार बिथाङा सावरायबाय थादों आरो आगोलबो गोबांबार जों सावरायलायदों दा दिनैहाय जोंखौ लेंहरनायनि मेन उद्देश्यआनो जाबाय फैबाय थानाय समाव जोंनि ट्राइबेलफोरनि मोन्थाय जोंनि सारा नर्थ इस्ट जोंनि बर'ल' नङा त्रिप्रासाल' नङा जोंनि डिमासा कार्बिस गासैबो काउन्सिल 6 शेड्युल एरियासनि जाय बिथांमोना सोमावसारदों बे सोमावसारग्रा हान्जाखौ जयै लानानै दिनै दिल्लीयाव जन्तर मन्तराव मैखोम भाबै आन्दलन खालामनायनि जि पलिसि स्ट्रेटेजिखौ बिथाङा बानायबाय थादों आरो जों थांनाय बोसोराव 2023आव बिथांखौ गावनि रेसिडेन्स आगरतलायाव लोगो मोनहैनानै सावरायनानै गोबांबार जोङो माने जोंनि फैबाय थानाय स्ट्रेटेजि पलिसिखौ जों लानाय जादों आरो बिथाङा बावैसो लास्ट मान्थआवहाय जुलाइ मासावहाय क'क्राझारावहाय 3 MLA फाथायनानै जों सावरायलायनायनि जि पलिसि फैबाय थानाय समाव जिथु मुभमेन्टनि स्ट्रेटेजि बेखौ बिथाङा दैथायहरनानै जों गोबां गुवारैनो सावरायदों आरो फैबाय थानाय समाव निस्सय बिथाङा जोंनि बर'फोरनि जिथु BoNSUननि जिथु निउ जेनेरेशन्स गोदान लाइमोनफोरनि जि स्पिरिट जि मुभमेन्टनि जि मोनसे स्ट्रेटेजि बिथाङा जोबोद मोजां मोनदों आरो जोबोद सापर्ट होबाय थादों आरो फैबाय थानाय समाव गोसो खुलायै मेन्टेलि फिजिकेलि बिथाङा होनो थाखाय दिनै जोंनि गेजेराव बिथाङा खोथा होबाय।